दायो आंजों लोगोआव माने आं गोबां महरगिरिफोरनि गेजेराव दायो नै बे आगर गैयै सावथुनावनो थाफैनो हानाय बा फैनाय जोंनिनो बिथांमोन गोनां आदा बिरमल बिथांजों नै दायो आदाखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय गिबियावनो दायो आङो आदानाव फंनैसो खोथा सोंनो सानबाय बे खोथायानो जाबाय हारिमुनि बागै दायो आदाया मा सावथुन मा मायथाइनिफ्राय हारिमुआव गिबि आगान होजेननाय मा मायथाइनिफ्राय होनोबाथ' आंथ' उन्दैनिफ्रायनो बुंजायो उन्दैनिफ्रायनो जेनेबा माने फिल्म लाइनाव हाबाखैब्लाबो माने उन्दै जेब्ला जोङो क्लास 6, 7निफ्रायनो माने प्रग्रामाव मोसायो माने बाहागो लायोमोन आरो बहागि बिजायानो हक बहागि मेलायानो हक बा बेलेग फांसनानो हक माने हाबायानो हक बेयाव मोसालाबाय थायोमोन खिन्थु मेन जिथुनाखि फिल्म लाइनाव हाबनाय सावथुन मुलुगाव आगान होजेननाया 2012आव जों बानायग्रोनाय जादों आरो ओमफ्राय दा फैयै नै दासिम गिबि सावथुना मामोन आदा गिबि सावथुना जोंना दासो बुजिबायमोन दासो बुजिबायाव माने जोङो ओरैनो हेन्डिकेमजों गावनो गाव जेबो रोङाब्लाबो माने डाइरेक्टरबो हायार लाजाखै जोङो माने गावनि नाजानायजों जों बानायदोंमोन ओमफ्राय बारा मोजां जादियासै बेयो खिन्थु अब्लाबो माने जोङो नेक्स्ट टाइमाव एसे मोजां खालामबावनोसै होननानै बिखानि अटो खालामनाय जादों आरो बेनि उनाव ओमफ्राय मोदैनि बाना बेनि उनाव हादान बानाय दासिम आदाना मोनबेसे सावथुन जाखो 13थासो जाबाय खोमा 13था बेनि गेजेरावनो आदानाव आरो मोनसे सोंथि माने जिखिनि फिल्म बानायबाय आदाया बे फिल्मनि गेजेराव माबे फिल्मखौ गोसोनिफ्राय बांसिन मोजां मोनदों गोसोजों आङो गोरबोनिफ्राय जुदि बांसिन मोजां मोनोब्ला आंनि सावथुननि गेजेराव आङो डाइनासरखौ बुंगोन डाइनासरनि केरेक्टारखौ आं निजे बांसिन फल खालामदोंमोन आरो बेनिखायनो आं मोजां मोनो एवार्डबो मोननो हादोंमोन बे फिल्मा बेस्ट फिल्मबो मोनदोंमोन बेयो डाइनासर ओमफ्राय बे फिल्मा बिथोनगिरि हिसाबै सोरमोन बेयाव दिनेश कामान माने बर'थ' नङा बर' नङा बैसाङाव सरि बे डाइनासरजों ओमफ्राय नैबे मिस्टार हानजारि बे मोननै आंनि माबा आरो नैबे जिथुनाखि मिस्टार हानजारि बे आंनि बिराद माबानि फिल्म माने गोरबोजों मोजां माने आं माने हास्थायनाय मोजां मोनो आरो थारमाने बेयाव आंनाव मोनसे ओरैबायदि चेलेन्जिं एक्टिंमोन माने बेयो आं जों बबानि रल खालामदोंमोन बहुद खस्थ'जों माने सिंजों माने आङो बबानि एक्टिंखौ माबोरै खालामगोन माबोरै सानै खिन्थु लास्टआव थांनायनिफ्राय निजेनो मोनसे केरेक्टार आङो गावनि फारसे माने साननानै बेखौ दिन्थिनाय जादों आरो मोजां मोनो आं आरो मोनसेबाव सोंथिबाव आदानाव जिहेतु माखासे माने फिल्म बानायबाय माखासे माने बिथोनगिरि लोगो मोनबोबाय बे बिथोनगिरि माखासेनि गेजेराव सोर सासे बिथोनगिरिखौ आदाया गोसोजों माने मोजां मोनदों बा खामानिफोराव मोजां मोनबोखो आङो मैथा बर'खौ बुंगोन मैथा बर'खौ बुंगोन आङो आरो मानो होनना बुङोबा गावनि लोगो होननानै जोङो जयैनो देरबोनाय आरो नाजानायनिफ्राय साक्सेसबो जाबोदों एवार्डबो मोननो हादों जेरैखौबो मोनखांबाय बियो आरो बेजों मावफानाय आंबो बेस्ट एक्टर मोननो हादों आङो 100% आं बेखौनो बुंगोन आरो ओमफ्राय दायो जिहेतु आदाया नैबे आगर गैयै आर'नाइ मोनसे प्रजेक्टआव दायो दंफैयो बे आगर गैयै आर'नाइ बे सावथुनाव नोंथाङा मा रलाव मोनदों आङो बेयाव आंहा बारा रल गैया आंना गुसुंसै एबार आरो मानो होनना बुङोब्ला आंबो टाइमखौनो होनो हाया नालाय आरो प्लास ओरै स्क्रिप्टनि हिसाबैसो केरेक्टारखौ चुज खालामनाय जायो नालाय आंना माबा गामिनि माबा प्रेसिडेन्ट नामा पन्सायत प्रेसिडेन्ट नामा बिदि मोनसे रल आरो फिसा माने VIP रल आरो नोंथाङा बे नेगेटिभ टाइप आरो नोंथाङा बे प्रजेक्टखौ मावनानै बोरै मोनदों आंथ' मोजां मोनदोंमोन आरो आंना सल'आ दासिमबो मोननैल'सो थांदों नालाय ओंखायनो आङो बारा नास्लाबथ'वाखैमोन खिन्थु अब्लाबो आं मोजांखौनो सानो मोजां जागोन दायो जिहेतु प्रडाक्सन बेखौ नोंथाङा बोरै मोनदों प्रडाक्सन बे AR प्रडाक्सना बिदिनो सिगां मावखांखाबाय आर'नाइआव आरो बिथांनि प्रडाक्सनाथ' मोजाङानो आरो नैबे दा नेक्स्ट टाइम खालामजागोन बे आर'नाइ आरो प्रग्रेस मोनदों आरो प्रग्रेस जानाय मोनदों बेयाव दायो जिहेतु आगर गैयै आर'नाइ बे सावथुनाव महरगिरि हिसाबै सोर दं बा मेन रल हिसाबै सोर दं रल हिसाबै जोंहा दङ सोरां फंबाय दङ मोगथां फंबाय दङ ओमफ्राय जोङो प्रडिउसारनि मिसेस जुनमनि बसुमतारी बेनिफ्राय जोङो बिनानाव माबा दङ
जयश्री नार्जारि बेखिनियानो थेंक इउ आदानिसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय जिहेतु सोंनायनि फिननायखौ आदाया होनायनि थाखाय नोंथांखौ फिन लोगो मोनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों गासैनिसिमबो साबायखर थाबाय आरो नोंथांमोना माखासे आर्टिस्टफोरखौ नुबावनांगौ दङ आं लासै लासैनो आरो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोनखौ मा नाम आरो सासे महरगिरि जाय महरगिरि बिथांखौ नोंथांमोना नुबाय थाखादों जानो हागौ सावथुनफोराव बे महरगिरि बिथांखौनो आं दिन्थिनोसै बिथाङानो जाहैबाय जयश्री नार्जारि गिबि गिबियावनो आब'खौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय खुलुमग्रोनाय थाबाय औ आं दायो नै सोंथि सोंगोन आङो मोननैसो बे सोंथियानो जाबाय हारिमुनि सायाव आब'आ मा मायथाइयाव बा मा मायथाइयाव माने बै हारिमुआव हाबजेननाय फार्स्ट आं क्लास 10 मोन आं बेसेसो माबाखौथ' गोसोआव गैला क्लास 10 आव फार्स्ट टाइम हाबदों क्लास 10 आव क्लास 10 आव ओरैनो सावथुन माबाफोर एलबाम सावथुन मोदैनि बाना बेयाव बिथोनगिरि हिसाबै सोरमोन बिथोनगिरि माने डिरेक्टर आरोना डिरेक्टर सोरमोन आमाय प्रबिनानोमोन ओमफ्राय बेयाव मा रुल मोनदोंमोन आब'आ हेभि नङामोन आरोना ओमफ्राय मोनबेसे सावथुन बनायखो आब'आ मोनब्रै बे सावथुनफोरखौ खोन्थानो हागोन नामा मा मा मोदैनि बाना बेनि उनाव गाम्बारि बानायदों हादान बानायदों ओमफ्राय मोनबा न जिहेतु आब'आ नैबे आगर गैयि आर'नाइ सावथुनाव जिहेतु प्रजेक्टआव फैनानै बोरै मोन्दों बे सावथुनखौ मावनानै मोजां ओमफ्राय दायो नियाव डिरेक्टर हिसाबै सोर दायो आगर गैयि आर'नाइ दायो आं मोनसे खोथा सोंबावनोसै जिहेतु जिखिनि सावथुन बानायबाय बे सावथुनखिनिखौ बे जिथु मोनबा दायो निजों मोनबा ना बेखिनि सावथुनखौ जाय सावथुनखौ बानायबोबाय बै सावथुनाव नोंथाङा बाहागो लानानै बोरै मोनदों दायो जिहेतु खामानिफोरखौ मोनबा मावबाय सावथुनफोरखौ एलबामफोरबो दंमोन नामा आसामिसाव नोंथाङाथ' बायदि रोखोमनि माने बेलेग आउटआव थाङाखै बै जिखिनि मावदों माने आदा मैथा टुबिननिनो डिरेक्सन बायदिसिनाफोरखौथ' मोजां मोनदों मावनानै दायो जिहेतु नैयाव गोबां आर्टिस्टफोर दं आगर गैयि आर'नाइ सावथुनाव बेयाव आर्टिस्टफोरखौ नायनानै बा खामानि मावफानानै लोगोआव बोरै मोनफादों बेनि थाखाय थेंक इउ सो माच आंनि चेनेलाव फिन खेबसे आरो खुलुमबावनाय थाबाय जिखिनि सोंनाय बेखिनिखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आब' नोंथांखौ फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों आं दिनैनि बे जिथु सोंद' बेखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ दायो आरो गोबां आर्टिस्टफोर दङ आं बेखौ लासै लासैनो दिन्थिलांगोन